खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। मुंदांखा बर' फिसा मोसाखावरि सायास्रि बसुमतारिया ओडिशा 13 कथक महोत्सव इन्टारनेशनेल डान्स एन्ड मिउजिक फेस्टिभेलाव मोसाना देरहासार जादों आरो बिथां मोसाखावरिया बेवहाय बड' फल्क डान्स बागुरुम्बा मोसाना बेस्ट एवार्ड मोननो हादों। कच राजबंशी हारिनो एसटि नांगौ, एसटि नङाब्ला जों जिराया होनना कच राजबंशी फरायसा आफादा मुंख्लं सान फालिनायाव गोख्रों धरना होयो। दुलाराय कच राजबंशी फरायसा आफादा 27थि मुंख्लं सान आरो मिरु आफादनि 17 बोसोरारि जथुम्मा खुंदों। क'क्राझार सहरनि राजमेला फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। कच राजबंशी फरायसा आफादनि मुंख्लं सान आरो 17 बोसोरारि जथुम्माखौ बे मुंख्लं सान खुंफुंनायावनो एसटि नांगौ होनना गोख्रों दाबिखौ बिथांमोना आसाम सरकारनिसिम मिथिहोयो। गाहाम रादाब, फ्रियावनो सानाय सुनाय बेराम आजार फाहामथाय लानो हागोन। नव इउथ वेलफेयार फेमिलिया फैगौ 10 आरो 11 जानुवारियाव मुंदांखा थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मनि बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव सानाय सुनाय बेरामि सुबुंफोरनो बेसेन नाङाजासे फाहामथाय होगोन। जाय सुबुङा फाहामथाय लानो गोसो बिथांमोना बाहागो लाहैनो हागोन होनना फोरमायदों। लोगोसे 9974030738 जानबुं नम्बराव मुं थिसननो हागोन होनना बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरनि एम राकेश ब्रह्मआ मोसौ रानना होदों। बिटिसिनि एसअपिडि डायरि डेभेलपमेन्ट स्किमनिफ्राय मुलाम्फायारिफोरनो दिनै एम राकेश ब्रह्म आरो एम गौतम दासआ मोसौफोरखौ रानना होयो। न'खरनि रांखान्थियारि आंखालखौ फोलोमनो बे थांखिखौ बिटिआर सरकारा लादों होनना मिथिहोयो। मोसौनि अनगायैबो बिटिआर सरकारा सम सम रायजो राजाफोरनो दाउ, बोरमा, अमा, जिब जुनार राननायखौ नुनो मोन्दों। दासान्दि बर' हारिनि गेजेराव गोबां सावरायजाबाय थानाय गोदान बर' फरायसा आफाद दाफिननायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बाथ्रा बुंगासिनो आरो बिनि सायाव हेंथाबो होदों। लोगोसे जाहोनबो होदों दि गोदान आफादजों हारिया गावस्रा गावस्रि खहा दं होनना। आरोबाव दिनैबो मिरु एफसिनि बुंथिगिरि जनक उजिरा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंदों गोदान आफाद दानायनि थांखिखौ बोखारनानै लाफिननांगौ होनना। हारिनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजियोब्ला बिनि दायनिगिरिया गोदान आफादनि दैदेनगिरिफ्रा जागोन होनना बुंथियो। बिथाङा बुंनाय बायदिब्ला गाबोन 8 जानुवारियाव चिरांनि चापागुरि हिमालया हटेलाव गोदान फरायसा आफादनि सायाव सावरायनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। दा बे आयदानि सायाव माहारिनि सिनस्रि आफाद एबसुआ गोख्रों नोजोर लाखिनायखौ नुनो मोन्दों। कर'ना भाइरासजों गाग्लोबजादों आसामनि सासे गोख्रों मन्थ्रिया गावनि कर'ना भाइरास सन्देरनायखौ टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों। मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बिथाङा बुंनाय बायदिब्ला गावनाव कर'नानि एसे लैखोन मोननाय जादोंमोन आरो टेस्ट नायना पजिटिभ मोनो। बेनिखायनो मन्थ्रि बिथाङा न'आवनो आइसोलेसनाव थादों होनना फोरमायो। लोगोसे बिथाङा गावनाव फैनाय गासिखौबो कर'नानि आनजाद नायनो खावलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिस्वजित दैमारिया बर' थुनलाइ आफादनो बर' रावखौ गुगोल अट'मेटिक ट्रेन्सलेसनाव थिसननाय मावथांखिखौ मावफुंनो थाखाय आसाम आयेन आफादनिफ्राय 7 लाख रांनि चेक बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मुर्सि थरेन बर' बिथांनि आखायाव गथायो। रांखौ गथायना आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा मिजिंथियोदि बे अनसुंथाइनि गेजेरजों राव सोलायनाय हाबायाव हेफाजाब जानाय बायदि मावफुंनो लानाय बे मावथांखिया थाबैनो जाफुंसार महर मोनगोन। बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय लेङाइ आफादगिरि डक्टर दीनानाथ बसुमतारी, गाहाय नेहाथारि मुर्सि प्रशान्त बर', रांगिरि मुर्सि सन्तोष कुमार बसुमतारी बिथांमोनाबो दंफायोमोन। आसाम आयेन आफादनिफ्राय गोरायुं नेहाथारि मुर्सि हेमेन दास, उफ्रा नेहाथारि मुर्सि दुलाल पेगु आरो मुर्सि मुनिन शर्मा बिथांमोनाबो नुजाथिदोंमोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।